थान्दा बोथोराव एसे ब्लगिं खालामदों गाइस बरिया इन्टारेस्टिं जायगायाबो बहुत बरिया बाप रे बहुत खराब है रास्ता पूरा नुनाय माने लबार दंफां गोजा लबार दंफां ओरैबायदि लबार दंफां ना सारिगिदिं बरिया एखेबारे जेरैबो नायो ओरैबो लबार दंफां गोजा ओइ लामायाबो गाज्रिथारलै पास हाजारसो बिगाया माने गयजों लबारजोंनो बुंजोबनाय बे जायगायाव ओरैबायदि गुवार नायबाबो नायख'नो हाया फाग्लासो नै बेफ्रावबो गय गोजा इयावबो गयानो गय जालायबाय बिथिं लबार एसे दङ गय फुलि लाबोनाय नै गारिफ्रा आरो गय गायगासिनो खोमा बहाबाफोर फुरा ओरैनो गय गोजा माने एकदम